गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि बे खौरांफोरखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना खौरांखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ 62थि बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्मानि थान्दै मेलाव बर' हारिनि थाखाय मोजां थांखि लानाय जागोन होननानै बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि प्रसान्त बर' बिथाङा फोरमायना होयो। लोगोसे बे खेबनि थान्दै जथुम्मायाव नेपाल, बांलादेश, नागालेण्ड, त्रिपुरा, सोनाब बेंगलनिफ्राय गासै 3000सो थान्दैफोरा बाहागो लाफैगोन होननानै गाहाय नेहाथारि बिथाङा फोरमायना होबावो। एबसुनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारियाबो बुंथिबावोदि 62थि बर' थुनलाइ आफादनि बोसोरसालिया जथुम्मायाव गासै रायजो राजाफोरा लैहोर फैनानै बाहागो लाफैनो खावलायहरो। लोगोसे एबसुनिफ्राय थान्दै जथुम्मायाव माखासे मोजां थांखि दैथाय हरगोन होननानै फोरमायना होयो। मेघालयनि बिधान सभा बिसायख'थिया फैगौ 27 फेब्रुवारियाव खुंफुंजानो थांगासिनो। बेखौ नोजोर होनानै सेन्ट्रेल आर्म पुलिस फर्सनि मोन 119 रैखाथि कम्पानिफोरखौ थिसननाय जाबाय होननानै मेघालयनि गाहाय बिसायख'थि अफिसारआ फोसावनानै होयो। बिसायख'थिनि समाव आयेन आरो बिथोनखौ मोजाङै सामलायनो थाखाय बे रैखाथि हान्जाखौ थिसनदों होननानै मेघालयनि गाहाय बिसायख'थि अफिसारआ फोरमायथिना होयो। मैया आसामनि गोदान रायजो बेंगिरि गुलाब चान्द काटारिया बिथाङा आसाम रायजोनि रायजो बेंगिरि महरै समायखिरा लाबाय। थांनाय 12 फेब्रुवारि खालाराव आगुनि रायजो बेंगिरि जगदीश मुखीनि जायगायाव बिथां गुलाब चान्द काटारियाखौ आसामनि गोदान रायजो बेंगिरि महरै थिसननाय जादोंमोन। मैया बिथां गुलाब चान्द काटारिया आसामनि रायजो बेंगिरि महरै समायखिरा लानाय जायो। बर' बिजों आरो बिमा रावनि फरायसालिफोराव दासिमबो गोबां फोरोंगिरिफोरनि आंखाल जानानै दं। सासे सानै फोरोंगिरिफोरजोंनो गोबां बर' बिजोंनि फरायसालिफोरा सोलिगासिनो दं, जायनि थाखाय फरायसाफोरा गुन गोनां सोलोंथाइखौ नांगौ बायदियै मोननो हायाखै। आसाम सरकारा बर' बिजोंनि फरायसालिफोराव फोरोंगिरि थिसनथाइ होनायाव गोसो गैयै दिन्थिगासिनो दं, जायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादआ फोरोंगिरि थिसननांगौनि थाखाय आसाम सरकारनि हेंथायै गोख्रों दाबि खालामदों होनना सुबनखाता दख'रा एबसुनि सनाथि मायथाइ फालिथाइ आरो सुबनखाता गुदि बर' थुनलाइ आफादनि 51थि बोसोरसालिया जथुम्मायाव मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लानानै फोरमायथिना होयो। कक्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव सासे सुबुंनि जिउ गैयै देहा बोखांदों। सेरफांगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय अन्थाइबारि गामिनि गंसे दालां सिङाव सासे सुबुंनि जिउ गैयै देहाखौ बोखांनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि जाथायनि सायाव सेरफांगुरि पुलिसआ गोख्रों संदानगासिनो दङ होननानै मिथिनो मोननाय जादों। गसाइगावआव गोदानै हाथियार हमग्रा आफादनि सा 6 सोद्रोमाफोरखौ हमदों। हमजानाय सा 6 सोद्रोमाफोरखौ ग्रेटार कस्ट लिबारेशन अर्गेनाइजेशन एबा GCLO आफादनि सोद्रोमा होननानै मिथिनो मोननाय जादों। मंगलबारनि मोनायाव स्रोदै संदाननायनि गेजेरजों गसाइगावनि गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय हमनो हानाय जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। आलादा रायजो क्षमताफोर सोरजिनायनि थांखिजों बावैसो सान सिगां जोनोम मोनदोंमोन। GCLO हाथियार हमग्रा आफादा हमजानाय सुबुंफोरखौ गसाइगावनि मनज राय, दिपेन राय, सन्जित राय, गौतम राय, उत्तम राय आरो अभिजित बखिष्ट होननानै सिनायथिनाय जादों। हमजानाय सुबुंफोरखौ दासान्दि गसाइगाव थानायाव दोननाय जादों होननानै मिथिनो मोनदों। थांनाय 20 फेब्रुवारिनि फुंनि 8 रिंगानिफ्राय 21 फेब्रुवारिनि फुंनि 8 रिंगानि गेजेराव हरखाबै गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव गासै 36 सा गथ'साफोरखौ थिसननो गोनां जादोंमोन। देहा फाहामसालियाव थिसननाय गासै 36 सा गथ'साफोरनि गेजेराव सा 25 गथ'साफोरखौ हां लानायाव नुजाथिनाय जेंनाफोर जेरै ब्रंकलाइटिस, निउम'निया आरो आस्थमानि जेंनाफोरखौ मोननो हादों होननानै मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला गथ'साफोरनो फाहामथायनि थाखाय नेबिउलाइजार होनाय जादोंमोन आरो बिसोरनि देहाया दायो गाहामाव फैगासिनो दङ होननानै मिथिनो मोनदों। मख'नो गोनांदि गुवाहाटीआव दासान्दि आबहावानि गुबुंले जानाया बांगासिनो दङ, जायनि जाहोनाव नोगोरनि गोबां सुबुंफोरा हां लानायनि जेंनाफोरजों भुगिनांनायखौ नुनो मोनदों होननानै खौरां मोननाय जादों। बे उन्दै गथ'साफोराबो बारहावानि गुबुंले जानायनि जाहोनावनो हां लानायनि जेंनायाव गोग्लैनांदों होननानै मिथिनो मोननाय जादों। बिजेपि दोलोनि दैदेनगिरि आरो मिरुनि नखर मन्थ्रि अमित शाहया थांनाय मंगलबारखालि मेघालयआव बिसायख'थि फोसावदिंनाय मेलाव बोथोर गाज्रि जानायनि जाहोनाव हेलिकप्टारखौ शिलंनि उमरै उरां गाथोनाव बाग्लायहोनो हायैनि जाहोनाव मेलाव बाहागो लानो हायासै। नागालेण्डनि राजथावनि कहिमायाव बिसायख'थि फोसावदिंनाय हानजा सुरनाय हाबाफारियाव बाहागो लाखांनायनि उनावनो शिलंनि मोननै दाब दाब जायगायाव खुंनाय बिसायख'थि फोसावदिंनाय हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय मिरुनि नखर मन्थ्रि अमित शाहया मेघालयसिम थांदोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि सोनाब शिलं बियाबनि सिङाव थानाय
गरखा पाठशाला आरो गल्फलिंआव खुंनाय सुबुं मेलाव सफैनो हायैनि जाहोनखौ मबाइल फननि गेजेरजों फोरमायहरो आरो लोगोसे मेघालयआव जाख्ल'नाय गैयै सरकारनि थि खालामनायनि गोनांथि दङ होननानैबो फोरमायहरबावो अमित शाह बिथाङा। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालाम नोंथांमोना खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय आरो खौरांखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। दिनैनि थाखाय एसेनोसै। बाय बाय।